क्राकसालनि हर 8:30 मानि जराव एयरपोर्ट रोड नतन नगर हाथियाव बेलाइखे कतर पातेमोन गुलि कौजाखा कलब्रै हास्तेनि सिमिबो नौजाखा सालनि ग्रहं मानि सानजा 7:30 सिमि 5:42 जरा क्राकसाल सालनि ग्रहं मानि 1000 बछरनि उलसे अंशोते साइमानजाखा 2031 वाखानि हाय अंफिनाय साल ग्रह अमाहाय कतर अचराय नतुन बाजार नवातिया पारानि सालब्रै रमै गमाखा सोनामराव जतन लुकनाय दंखे साहरखे जानाय हनै कगमा समर्थि प्रासामंगै फेसबुक फेक बै काइसा कक्तमा हामया पिरमानि बागै एफआईआर खैजाखाति प्रमथानि बखाक दै क्राकसालनि हर 8:30 गानि जराव गुलि कलब्रै कल बा कगजागमानि बै खरकसा याकुंगो नांखा खरकसा बहगो नांगमानि कक्तमा महाय क्रिमा संसा गुलि कगलाय मानि बिसिंति नौजाखा एसडीपीओ वेस्ट थानानि पुलिस दै ओसी रकना